20,000नि खाथियाव जासिगोन नाथाय 25,000 जायासै अब्ला फिल्म नायनो हाबगासिनो दं आरोना जोंनि जोङो सिनेमा नायनो फैदों लोगोफोर नोंथांमोना नुनाय नंला थेवबाबो आं लकेसनखौ देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि गोबां मानसिफोर दंफैयो सिनेमा नायनो फैफिनजोब्बाय आरोखि बेबो दस्रा फिल्म नङा आरोखि दै लोगोफोर माने धोरोमनि माबा केसेट आरोखि धोरोमनि माबा भिडिअसो दा बेखायनो माबायदि नायनोसै होननानै फैबाय आरोखि ना मोजां होनदों मानसिफ्रा धोरोमनि भिडिअ जाहैबाय नायदोंसै दिनै नङा होमबा दा फैगासिनो दङ मानसिफोर जोंबो थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय बबे जायगायाव जायो नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ नायलांबाय था मोनाबाय दा मोनायावसो आरोखि दा 6टा जाबाय नै टाइमा बे जायगायाव बाइक दोनग्रा आरोखि ना माखासे मानसिफोर दङ टाइम जाथ'वाखै नायनायनि दा बेहायनो थाथ'दों आरोखि ओमफ्राय मानसिफोर थांलागासिनो दङ जोंबो थांगासिनो दं आरोखि ना बैयो आब' गुमै आरोखि ना सिनेमा नायला मानो आं नायनोसै सिनेमा नायनो थांनो नागिरदों आरोखि ना बैयो आब' आरो गुमै दा न'आव थांसै आरोखि नायलानो सिनेमाखौ देखायसिगोन आरोखि ना ओमफ्राय जोंबो दा थांसै धोरोमनिसो सिनेमा दै लोगोफोर दस्रा सिनेमा नङा धोरोमनि केसेट आरोखि धोरोमनि भिडिअ बायदियानोसै दा नायगोन आरोखि दा नायनो थांनो नागिरदों दा बेखौनो नोंथांमोननो देखायनो हानाय नङा भिडिअखौ आङो दा माने एसे बादा होनाय दङ माने थाखा फैसा गारनानैहाय सिनेमा बानायनाय ना दा बेफोरखौ खेबलाबायनानै हगारोबा एसे गाज्रि जायो दा बेनि थाखायनो भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होनो हानाय नङा आरोखि बैयावनो जागासिनो दङ जों दा नायगोन नायबावनो आरोखि ना सिनेमा नायग्राफोर धोरोमनि सिनेमा आरोखि ना नुफेराखै जोंबो नुफेराखै आरोखि ना दिनैसो नायदों आरोखि नोंथांमोना ओरैनो थानांगौ जागोन नायनायनि माबायदि मानसिफोर जमा दंफैजोबगासै आरोखि ना बै हल सिङावनो जागोन दहाय रिट्रिक जानाय जायगायाव दा मोनफैबाय आरोखि ना बहाय सिनेमा नायसिगोन आरोखि धोरोमनि नैबाव जमा दंफैजोबो नैबे जायगायावनो आरोखि ना नैबाव गासिबो जमा दंफैजोबखासै आरोखि नै दा नायनायसै सिङाव माबायदि सिङाव हाबनोसै दै जोङो दा सिङाव हाबसिगोन दावराव दावसियानो नै सिनेमा धोरोमनि सिनेमा आरोखि ना टिकेट नांगौ टिकेट दंखायोब्रा नै टिकेट दङ टिकेट दंखायोलै टिकेट हानो टिकेट नङाबा सोआ आरोखि ना र' दसे माबानि
टिकेट हानबाय आरोखि ना आङो दा टिकेट होआबाथ' सोनाय नङा टिकेट हानबाय बेलाय टिकेट मोनबाय दा जाबाय दा ए खावसे हरबावो औ बिराद मानसि जाफैबाय नै टिकेट काउन्टार 99 इन्टारनेशनेल अवार्ड मोननो हाबाय धोरोमनिसो सिनेमा दै लोगोफोर बिराद मुंदांखा जाबाय आरो बेनिखायनो जोंनि अनसुला दौरिया जोंनि थाखाय बे फिल्मखौहाय दिन्थिनो बिराद नायग्राफोर बिराद दंफैसै आरोखि ना आरो दाख्लैबो फोरमायखादोंमोन मानो टिकेट लानो गोनां जादों बिथांमोनखौ लिंहरनायनि उनाव जोङो बिथांमोननो 20,000 रां हरनांगौ आरो जे जों नोंथांमोननिफ्राय टिकेट लादों बे टिकेटआ दासिमबो 25,000 जायाखै 20,000नि खाथियाव जासिगोन नाथाय 25,000 जायासै अब्लाबो जोङो नोंथांमोननि सिगाङावहाय बेखायनो आखायाव लाबाय अब्ला फिल्म नायनो हाबगासिनो दं आरोखि ना जोंनि सिनेमाया जागायबाय The Face of the Faceless Halo, ada bisnis zamane EUMD onalohke mobile de data dibo karon eto eta special film eto सिनेमाया जोब्बाय लोगोफोर थांला जोबनोसै दासो गदों नै जोंबो ओंखारबाय थांनो